मोनायाव सफैबाय लोगोफोर अफिस नैलै लोगोफोर आसोला थांनायखौ आसामनिफ्राय चन्डीगढ़ लानांदो टाटा 1109 नायलांबाय था लोगोफोर लामायाव माबा नङा मोजां सिनारियाव खोन्थानो नाजागोन आङो नायलांबाय थादो लोगोफोर बाहाय सापर्ट खालामलायदो लोगोफोर नै बोथोरखौ नायलाय माबायदि बेंगलनि न'नि स्टाइला गोजाननिखौ नुदोंना दाउफ्रा दिंखौ गुन बेंगलाव हानि सागाबाव सालायनो थादों Mongga dimanggilan para bris. Jerawai beneau dari pengen lihat lagi nih Kalau ini dari ini kan. Ada mana? Jadi mulai kan harus sedih itu kan. Dari mana ya? Di angkat sini header lain. Ya intinya sikit lah. Karena itu kan Indonesia loh. Bisa kan. Jadi headline lain yang isolasi ya bisa. Kan itu kan ya. Mang balai masih gini lain masih saya lah. Ada sini straight line saya. Straight line saya sudah saya. Kalau lagi asik mesti dong. Sound tengok. Ulang sekarang. Kalau tu suara sini tak boleh. Ulang kita. Apa kau baik? Kau baik. Baik ada macam apa? Sambil jalan ke pantai biar dah. Sampai share. Dashboard. Ada ni apa? Di hotel.
Crossing bridge दैमा मंदिरमोन दैमा sana langsung di rumah itu kita Aduh, sudah dari Indonesia. Fortnite nggak lama kan ini, akan shortcut lama. Masih sekali dengan baru apa itu? Cara mandi. नुदो लोगोफोर सर्टकाट लानायनि मस्लाया ना सिगाङाव थाङो ना उनाव फैयो नांथाबायना उरिस्सा सम्बलपुरनिफ्राय रायपुर थांनाय बे मोनसेयानो दसे आरोना लामाया एबार आरो सिद्दा मोनहैसिगोन आरो टारगेटआव छत्तीसगढ़ हाबफैबाय आरोना लोगोफोर छत्तीसगढ़नि बर्डार बेखिनिया श्री माता रुद्रेश्वरी मंदिर बेवहाय दसे लाखिबाय सानबा हरब्रै कन्टिनिउ गारि सालायनाय एकदम लोमजानाय बायदि मोनलायबाय ओजों फारसेथिं गरम गुस्थियाबो गावबाय एकदम रानस्रावस्राव आरोना बोथोराबो गरम रानस्रावस्राव एकदम दुरबल लोमजानाय बायदि मोनदों साराय पासतानि समाव भालु ओंखारो होनना बुंदों आरोना बेखौनो नेबाय थादो मन्दिर फैगोन नोङो हे भालुआनोखि सोरबा भालुखौ नायो भालु दङ भालु दङ बे जायगायाव भालु नुयो जागोन नामा मालै बेयो जायगानि नामा मा मालूम नहीं नाम क्या है बावनखेड़ा पिथौरा छत्तीसगढ़ बे मन्दिराव माथाम भालु थायो बे भालुआ बेलासिनि 5 बाजियाव नुजाफैबाय थायो आरोना 5निफ्राय 6 बाजिनि गेजेराव रायपुर मोनफैबाय लोगोफोर दसे बावबा जोंनि अफिसखौबो मोनसिगोन रायपुरनि रेबन्स गेलेनाय जायगा ट्राफिक रायपुरनि ट्राफिक कारेन्सि टावार PS सफ्टवेयर सफ्टवेयरनि मोनायाव सफैबाय लोगोफोर पार्किंग ऑफिस